बेलासे बार खोलो खोलो गिदिंनो गाहाम खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै दङखौ। आङो रसनि बर'। आंनि चेनेलनि मुङा जाबाय आरबि ब्लग। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दिनैसो फार्स्ट नुजेनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायनानै लाइक खालाम, कमेन्ट खालाम। दिनै आङो बेलासिनि बेरायदो फाय थांनोबा दिनै आङो बेलासिनि बेरायदों आङो। गरमथार बोथोरा बिरादनो गरम। माने सानसे न'आव थाबाय आरोना खामानि मावै दा बेलासियाव आङो गिदिंबाय ना मायु मायु गारि फैदों ओरै ज' गारिसो आङो जिराया दे नोंसोरदो गिदिंदोसो आङो बिराद मोजां बार फैबाय आरो नै लोगोफोर। माने आंहा न'आव जिरायबाय थानाय जायो नालाय, खामानि मावनायावबो ओंखाम संनायावबो जिरायनानैसो संनाय जायो। ओंखायनो आं जिरायो आरोना। बेलासियाव आङो थाबायगोन, माने मोदोमफ्रा बडिफ्रा माने गिलिर जायो आरोना ओरैनो थाबाय थाबा। बेवहायनो आङो बेरायनानै होदों, माने थाबायनानै होदों आरोना। बेनिफ्राय मा बुंनो नागिरदोंमोन आङो, गरम बोथोर, बिरादनो गरम बोथोर आरोना। दैज्लां बोथोर मोनफैबाय थेवबो अखाया हायाखै। ओरैनो गोरानबाबो नै दुब्लिफोरखौ एवस्रांनानै दोनदो। ओमफ्राय दा जोबोद गरम नालाय जेरावखि थाङा मानो दै बथल लाना थांफा। न'आव थाबाबो खामानि दामानि मावनायफोराव दैफोरखौ लोंफा लोंनानै हो। बेनिफ्राय न'आव फिसिनाय जुनारफोरखौबो एक्सट्रायै गामलायाव दै दोननानै एक्सट्रायै दै हो। माने न'खराव बाहायै जायखिजाया गामलायाव दै दोनोब्लानो बिसोर मालाय गांबानो लोङो। जों गावबा गावखौ माबायदि अनो बेबायदिनो न'आव फिसिनाय जुनारफोरखौबो अननांगौ। मानो होनबा बिसोराबो जिउ दोङो नालाय। बोथोरा जि मोजां बार फैखाबाय नै। मोनबाय खोमालै बेलासिखौ। आयु जि मोजांखा। नै नायलाय सोमखोर बिफां लाइफांफोरा। हारसिंनो बेलासिनि थाबायनाय जाबाय आंहा दिनै। न' सिङाव थाबाय थानो बानानै। मा खादो? दिंखिया खादो? गरम ना? दिंखिया खादो? बेथिं खाबावगोन? दे। माखासे मानि मोनबाय माथो ना? माखासे मानि मोनबाय होनदो। बायनानै जास्लायस्लाय ना? ओं। फट' थिखांदों आङो। नों दिंखिया खानायाबो उथिबाय। दे खाबाय था दे। थांनोसै आङो। आयौ बार खोलो बेलासिनि थाबायनाय। नोंथांमोना बेलासियाव थाबायोना थाबाया कमेन्टआव खोन्थाहर। आं हले फुं आरो बेलासियाव माने दासान्दि थाबायगासिनो आरोना। मालाबा थाबायो मालाबा थाबाया। गोसोफोरा मोजां जानांगौना। गोसोफोरा मोजां जाबाथाय गिदिङो आरो। जबाय थानोसै नोंसोरा? न'आव जबाय थानाय जायो, थाबायनो हांगौ। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो कमेन्टआव हर। दोनथ'नोसै लोगोफोर।